आर्ट एन्ड मोशन डान्स एन्ड फिल्म ससाइटिया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों गाहामथार खाबुफोर। रिल्स बानायना नोंथांनि समखौ एरैनो हगारा जासे नोंथाङाबो आर्ट एन्ड डान्स मोशन एन्ड फिल्म ससाइटियाव मोसानाय, ड्रामा लोगोसे मडेलिं बायदि सोलोंथाइ लाना नोंथाङाबो जानो हागोन सासे रोंगौथि गोनां मोसागिरि, मडेलिं आरो एक्टर। क'क्राझार सहराव थानाय मदन मोहन फार्मासिजों नांजाबनाय आर्ट एन्ड मोशन डान्स एन्ड फिल्म ससाइटिया फैगौ 3 जुलाइनिफ्राय बेफोरनि सायाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर लाना 15 साननि थाखाय फोरोंथाय होनो थांखि लादों। सोलोंनो गोसो गोनां नोंथांमोना थाबैनो सुलाद लादो 7637814894 नङाब्ला 8838874462 नैबे जानबुं नम्बराव। जुलाइ मान्थआवहाय आरो खेबसेबाव सिजन 4 सामार डान्स केम्प जानो थांगासिनो दङ 15 डेजनि थाखाय। बियो 3 तारिखनिफ्राय जागायगोन। बेवहाय जोङो एबारहाय 15 डेज इन्टेनसिभ सामार डान्स एन्ड ड्रामा केम्प माने जोङो ड्रामाबो लादेरनाय जादों एक्टिं। बेवहाय जोंहा गोबां फेकाल्टि दङ, बाहेरानिफ्रायबो दङ। स्पेसियेल फेकाल्टियानो जाहैबाय जोंना अरुणाचलनिफ्राय दङ बरकेन, ओमफ्राय बिनिफ्राय वेस्ट बेंगलनिफ्राय दङ राथुन होननाय। जाय बिथांमोनहा नैबे सामार जायनाखि गरम बन्द समावहाय बिथांमोनहा सोलोंनो गोसो बा माबा मोनसे टेलेन्ट सोरजिनो गोसो, गाव गावखौ बा नलेज लानो गोसो डान्सनि सोमोन्दै बा ड्रामानि सोमोन्दै बा बड' फक डान्सनि सोमोन्दै बिथांमोनहा फैनानै सोलोंनो हागोन। जोंनि थांखिया बेनो कि जों माने जेसे हायो एसेबां दानि देरफुनाय लाइमोनफोर एबा सोलिफुबाय थानाय गिदिरफोरबो बिथांमोनहा जाहाथे मोनसे गुन गोनां सोलोंथाइ मोनथों, जि बुस्थुआ उन समावहाय लाइफखौ बरिं जायालासे गावनि जिउ खुंनायाव मदद जाथों। जों बेफोरखौ साननानै जों बे बुस्थुखौ खुंबोदों आरो जों खुंलांबाय थागोन। बे जोंनि सिजन 4 जाहैबाय। जोङो मोजाङैनो पाब्लिकफोरखौ सापर्ट होबोबाय थादों। आसा खालामो बेबारावबो बयबो गोसो गुदुं जानानै फैगोन। आरो जोंना गथ'फोरनिबो दङ, दैसाफोरनि किड्स सामार केम्प। बे बुस्थुआव जोङो सिंगिंनिफ्राय लानानै आर्टनिफ्राय लानानै मोसानायनिफ्राय लानानै जों बेफोर गासिखौबो दोननाय जादों। बिदिनो मडेलिंआबो थाफागोन उन्दैफोरजों। मडेलिंआवहाय जोंहा लास्ट इयारावहाय जोंनिफ्रायनो सामार केम्प लानानै सासे गथ' देरहासार जानो हादों मिस्टार एन्ड मिस बड'लेण्ड माबायावहाय किड्स केटेगरियावहाय देरहासार जानो हादों। सासे रानार आप जादों, सासे उइनार जादों आरो। आसा खालामो बे बारावबो बिदिनो सोलोंफैनानै बयबो जा गोसो जायो बा सोरबाया बड' फक मोसानो गोसो जायो, बड' फकनि बागै मिथिनो गोसो जायो, सोरबाया मोसानायाव पारफेक्टब्लाबो एक्टिंआव खम थालाङो, एक्सप्रेसन थालाङो। दा बेनि थाखायनो जोङो नैबे ड्रामाखौबो दोनफानाय जादों एक्टिं क्लासखौहाय, जाहाथे मानो होनबा डान्स एन्ड ड्रामा एक्टिं बेफोर गासिबो कानेक्सन थाफादेरखाजोबो नालाय। सोरबाया ड्रामायाव पारफेक्टबा बियो डान्स हाहैया, सोरबाया डान्सआव पारफेक्टबा बियो एक्टिंआव जाहैया। माने बेफोर गासिखौबो जोङो नोजोर होनानै जोङो देग्लायहाय एक्टिंखौ फार्स्ट टाइम दोननाय जादों आरो बे उन समावबो माने जालांबाय थागोन आरो। ओंखायनो आसा खालामबाय रायजो राजाफोरा सापर्ट खालामगोन आरो बयबो लोब लोब फैनानै सोलोंफैगोन। ओमफ्राय जोंना रेजिस्ट्रेसना अलरेडि दा अफाराव सोलिगासिनो दङ। गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंथांमोना सुलाद लानानै फुल डिटेल्सखौ लानो हागोन आरो। जोङो अफारखौ जों खमावनो हगारगासिनो दङ दा 3 तारिखनि 28 तारिखसिम 28 जुनसिमहाय जोङो अफार दोनदों। बेनि उनावहाय अन स्पटआवबा एसे हाइ जाहैगोन। बेनिखायनो जाय बिथांमोनहा गोसो गुदुं माबानो हागोन, थाबैनो रेजिस्ट्रेसन लानो हागोन। आरो सोरबाया जुदि जोंनाथ' क'क्राझार नैबे आर्ट एन्ड मोशन डान्स स्टुडिअ'आवनो जोङो खालामनायनि प्लानिंखौ लादों आरो बावनो जागासिनोबो। जुदि जोङो हिउज क्राउड जायो मानसिफोरा, जों अब्ला जायगायाव सोलायनांगोन। आरो सोरबा जुदि गोजान जायगानिफ्राय फैनानै सोलोंनो गोसो गुदुं जादों, हमनानै ला सोरबा उदालगुरि, सोरबा बाक्सानिफ्राय बेफोरबायदि गोजान जायगानिफ्राय फैनानै सोलोंनो गोसो जादों, बिथांमोननि थाखाय फेसिलिटिसा बेनो। बिथांमोनहा पिजि लानांगोन बा जोंनि खाथियावनो मोनसे हटेल दङ, बेफोराव थानो नांगोन।
बेखौबो नोंथांमोना जोंनाव सोलाबब्ला जों जेसेबां हायो एसेबां खम रेटआवनो बुस्थुफोरखौ जानाय जों बेखौ बेब'स्था खालामगोन आरो ओंखामफोर जानाय बायदिसिनाखौ जों हटेलाबो जोंना एसे मोजां सिनायनाय दंखायो जों खम रेटआवनो खालामनानै होगोन ओंखायनो आसा खालामबाय नोंथांमोना सापर्ट खालामगोन आरो बयबो फैनानै गावखौ सासे गुन गोनां टेलेन्ट गोनां मानसि खालामनानै लागोन बेखौनो आसा खालामबाय आरो लकेसना जोंना नैबे ओरैनोथ' स्टुडिअ'आ आर्ट एन्ड मसन डान्स एन्ड फिल्म ससाइटि जाबाय जोंनिया दा एक्सुवेलि आर्ट एन्ड मसन डान्स स्टुडिअ'मोन दा जोंना नैबे रिसेन्टलि आर्ट एन्ड मसन डान्स एन्ड फिल्म ससाइटि जाबाय अलरेडि जोंनि स्टुडिअ'आ रेजिस्टार जाबाय आरो जों माने बेजों लोगोसे जों सार्टिफिकेट प्रभाइड खालामखागोन नालाय जोंनि सार्टिफिकेटआ अलरेडि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माबा रेजिस्टार जानाय जाखाबाय आरो बेबो नोंथांमोननि बेबो माने बिराद मोजां खामानियाव हैसिगोन बे सार्टिफिकेटआबो इयुनाव आरोना बबेबा मोनसे स्कुलावहाय जुदि मोसानायनि मोनसे पार्ट टाइम बायदि जब मावनो नागिरदों बा अबेबा खननायनि थाखाय बा एक्टिंनि थाखाय बा अबेबा स्कुलाव चान्स मोन्दोंमोन होनबा CBSE स्कुलाव दानिया गासिबो बे साबजेक्ट हिसाबै लाजोबो मिउजिकनिफ्राय लानानै दामनायनिफ्राय लानानै आर्टनिफ्राय लानानै बेफोरखौ माने उनावहाय नों अबाव मा सोलोंदों ग्रुप मा दं बेफोरबायदि सोङोब्ला बे सार्टिफिकेटआ अनेक खामानियाव होगोन आरो गोबां बिथिङावहाय खामानियाव होगोन सिट केपासिटिया जुदि दा रेजिस्ट्रेसना सोलिफुबाय थालाङोब्ला जुदि 30+ बेफोरबायदि जाहैयोब्ला जोङो लानो हाहैयाबो जाहैनो हानाय आरो मानो होनबा हाउसफुल जायोब्ला प्रब्लेम जागोन जुदि मानसिफ्रा जुदि एकदम गोसो गुदुंथार जेने थेने लागोन अब्ला जों लागोन बेफोरबायदि होनोब्ला जों लकेसनखौ चेन्ज खालामनांगौ गोनांथि जागोन ओरैनो वेलकामखौ होनांगौ डाइरेक्ट तो हम लोग का आर्ट एंड मोशन डांस स्टूडियो में 15 डेज समर डांस एंड ड्रामा इंटेंसिव कोर्स होने जा रहा है। तो इसमें हम लोग सिखाने जा रहे हैं इस बार डांस के साथ साथ एक्टिंग भी होगा। एंड इसमें हम लोग का एज ए आर्टिस्ट जो लोग सिखाने आएंगे तो इसमें है ड्रामा में हम लोग का जयंत नार्जरी सर जो कि ऑलरेडी फेमस है, नेशनल स्कूल ऑफ ड्रामा दिल्ली से पास आउट करके आया है। एंड देन बहुत सारे बॉलीवुड फिल्म में भी काम कर चुके हैं। तो वो सर अभी हम लोग का स्टूडियो में आके ये ड्रामा सिखाएंगे हम लोग का स्टूडियो के बच्चे लोग को या फिर बाहर के जितना भी आप लोग सीखना चाहते हो वो लोग आके इस अपॉर्चुनिटी को ले सकते हो। एंड फोक डांस भी सिखाएंगे इस बार। तो फोक डांस में हम लोग का जाने माने दिलीप नर्जरी सर जो कि वो भी एक बोले जाए तो एक लेजेंड है। हाँ? हम लोग का बोडो फोक डांस का एक लेजेंडरी आर्टिस्ट है, वो सिखाएंगे। तो दिलीप नार्जरी सर से भी आप लोग जितना हो सके नॉलेज ले लीजिए। तो इसको सीखने के लिए हम लोग के स्टूडियो में आना। एंड देन डांस में हम लोग का एज ए गेस्ट आएंगे गोरखे जो कि अरुणाचल से है। एंड देन वेस्ट बंगाल से है राटू। एंड देन जिलिक बोंगाईगांव से। तो सभी लोग बहुत ही अच्छा आर्टिस्ट है। तो आप लोग बिना टाइम वेस्ट किए हम लोग का अभी ऑफर चल रहा है, रजिस्ट्रेशन जल्द से जल्द करिए। एंड आप लोग का समर कैंप एकदम ग्रैंड सक्सेस रहे। अच्छे से जो भी सीखना चाहते हो आके हम लोग का स्टूडियो में सीख सकते हैं। एंड जूनियर किड्स के लिए हम लोग ने इस बार भी कैंप रखा है। तो जूनियर किड्स में डांस, आर्ट, वोकल एंड देन मॉडलिंग, ये 4 चीज़ों को सिखाए जाएंगे। तो जो भी आप लोग जूनियर किड्स के मतलब जितने भी स्टूडेंट हैं सीखना चाहते हैं तो नीचे दिए नंबर में कांटेक्ट करके आप लोग बाकी डिटेल्स के लिए ले सकते हैं।